मैदुफुल दानफैबाय मैदुफुल खानो हाया फायलायबाय याना गुसेंग्रा ना जाय माबा थाम्फै जाग्रा ना जाय स्टाइलसो खालामनायसै औ लोगोफोर आंनि भिडिअ'नो जोङो फिन खेबसे बरायनाय जाबाय स' दिनैनि भिडिअ जोबोद इन्टारेस्टिं जानो नागिरदों नोंथांमोना जोबोद नायलांबाय थागोन होननानै आसा खालामबाय थाबाय सनना फैना आं फैलायबाय नोङो मानोफा माइसि आन्दुनायलाय ओइ मैदुफुल हानना फैना दा संनि आङो मैदुफुल खारै मियाखा जाना फैनाया उदै सोमथो दे दै मैदुफुल हानना फै हाख्लायना फैनाय सान्दुं गोसाथार बायो आं दान्दा थिखांनाया दे मैदुफुल हानना फायै मा आन्दुनाय हरदो सानमानि बेलासियाव आन्दु ओंखाम जाखांनानै सानजौफुराव आन्दुयो नामा सोरबा खालि आन्दुनायल' ओमफ्राय आं आन्दुबा आंखौबा दिस्टार्ब होबाय थागोन फोजाबाय थागोन मबाइल दामना होगोन एक लेथ्राथार हिंसाथार दे नाबार दे ओइ आं मा रागजों दे दसे उथुबा नोंसोर मानो दिस्टार्ब खालामबाय थायोबा आं हेल्प खालामनांगौबा आं नङाबा दुगैनोसै दे दि आं बिराद खायसो मोनोलै खिन्थु फै आं दुफैनो हागोन फै दि माबोरै संनो गथ'फोरा स्कुलनिफ्राय फैबा दा ओंखाम उखैयोना ओंखाम संखाबाय आं नै हाना हा हांग्राना ओइ हांग्राना संनिफ्राय फैदों आंबा मिथाइ लाबा दे हानाना लाइनबो थांखाबाय फै खेदाव बासो थिखोना खान्थिया मा खान्थिलाय नांगौ दा उन्दुनो मोनखासिगोन गैला रागा जोंबाय माबा उन्दुनो मोनखासिगोन दा मा खान्थि नांगौ नोंखो माइनावफा मा खालामखो नोङो मैदुफुल हाननो होननाया मैदुफुल दानफैबाय नांलाहाय आंनो ओइ नै मैदुफुल दानफैबाय मैदुफुल खानो हाया बिजौखौ लाबोना दोनफैबाय थाइनो थिखोलायनो होबाय मैदुफुलखौ दानफैबायसो नखयनो माबायदि दं नै जोंहानि हुवाया माबायदि अलसिया मैदुफुलखौ दानफैबाय मैदुफुल हाननो होबाय रागा जोंसोबायनो आलाय सिलाय सेस दानफैजोब्बाय गायनाय मावनाय फिथाइ फलमनफोरखौ मोजां मोना फिथाइ आलाय सिलायनो बाथियाव एसां मैदुफुल नांगौ नाफा सप्तासे जाबाय था ओइनो नों बयलार आं मिथिलानो आं उदुनोसै मैदुफुल हाननो होबाय आं होख्लायखाबाय बेखौ जाबाय थानांसिगौ गाज्रि माबाजोब्बाय मानसिया सान्दुं गोसायाव फैदो आं दसे जिरायबा खानसे उन्दुनो नाङो नै दानस'ना दोनफैबाय एबारनिफ्राय एख' खामानिबो थिनखानाय नंला बेटाफोरा गरम मोननायखौ र' खामानि थिनबाय थायो होख्लायखाबाय एबारनिफ्राय खामानि थिननायनि सिगां खनथामसो सानखानांगोन आरो खोनादों मा जादों माबा साहा लोंनांगौमोन ना गाइखेर बायना थां गाइखेर फाननो दख'मान लाना थां गाइखेरा दिनै गाइखेर मोनाखै गाइखेरा ओंखारदोंमोन सबाव आंना गाइखेर गैयाबा खाफाला सायो खर'आ नंगौ गाइखेर मोनाबा खस्सा दखानाव बुधबारा लोंगोन आं सबाव गाइखेर फैदोंमोन खराइनिसो खराइनि गाइखेर लोंगोन बायना फैनो बानानै मोजां लोङो मैदुफुला हायदो संहैदो मैदुफुल हाननो थिनबाय थाग्रा आरो मायबा मोजां मोनद' आरो एबार गय हाननोबा गयखौनो दानफायगोन फाथैयानो फाथैखौनो दानफायगोन मानसिया थारमाने बेलेगनिफ्राय फैबोला माबा नांगौलै मा होनो दसे रेस्ट लानो नांगौ मानसिखौ बुजिबाय दसे माने बेलेगनिफ्राय रेस्ट लानो मोना बेलेगनिफ्राय फैदो आरामसे दुगैना आरामसे उन्दुनो हाया दुगैगोन नेङो थां दा नों गोबाव खालामना लाब गैला देलायना लाब गैला थां बाय थां खोनादो साहा फुदुंदों साहा आथिं खाथियाव दोनफैलायनांबाय साहा कापखौ
साहाखौ गुदुं गुदुंनो बें गोजानखौ लुबैबा जाया गरम मोनदो ओइ बें गोजानाव लुबैबा जाया नों थांबाव फासेबाव साहा गैयि बायसानो ओइ मा बुस्थु खोन्थानाया आखाइ गुन्दै मैदुफुल भाजा आरो थास' आथिं ना होमबा जानांसिगोन खैखोबा लाना फै साहाखौ लायजोबबाय सानजौफुनि लाल साहा लोंलायनोसै मायो बेखौ मा होनो सौरे आखाइ सौरे सौरे होनो सौरे इमानल' गथायना मोदोमलायनोसै जाबाय गथायना हो नैलै गाफुथारा बिदि खामखायोसो थबसं आं फैनो हाथारलादो खिन्थु इनो सान्दुंफोरा बोरै थिं थिं थांना जाजोबदों नुवाखै सानफ्रोमबो अखायानो गैया नालाय दे फायलायबाय याना गुसेंग्रा ना जाय माबा थाम्फै जाग्रा ना जाय स्टाइलसो खामासिया কি লোহা কি দাম হ্যাঁ লোহা কি দাম 20 টাকা প্লাস্টিক नु थाम्फै जाग्रा नुखायोना फाय बुथुमलायबायनो बिमाया माबा भाङा सिङा बुथुमना फानलायसैनो गरसेबो गैला खोमा मा होनदो ओइ हा এতিয়া ক'ত ৰ'দত আছা নেওফাই আজি খাৱা নাই না বাদ দিলি বাদ দিছি दे मोननैसो थामाखौनो फानलायनोसै आरो खुदा लाल साना मिठाइ खाबा फैसा नाय बोले बुथुमलायनोसै ओइ थैनाय बोरायखौ माबानाया बननाया दे भाङा सिङा बेपारिनो मैदुफुल फाननो जासिदों लोगोफोर अमिता निबे ना अमिता मानसियानो जाथो माथाफोरा दग जादों नामा नों भाङा सिङा बेपारिनो मैदुफुल जासियो सोरबा मान खस्थ' खालामो बेसेराफोरा उन्दुना सान्दुं गोसायाव नोंनि थास' आथिं सायनाया खस्थ' जाबाय जाबाय इमान लेक्सारा नांला आं खथ' इनोसै बांसिन खस्थ' खालामो गारि सलायना फैयो नेङो दा बेदर लायनो हरदोसो A few moments later. लोगोफोर मोखां मोदोम फुंलांजोब्बाय नै दिनैनिफ्राय थांसै फिल्डआव खारनो सुथा गानखाबाय माने सिगाङाव थांनो मोननाया गोबाव जाबाय टाइम मेनटेन खालामनो हायाखै माने बेनि थाखायनो दा खाननैसो फिल्डआवनो खारहोग्रोथ'नोसै ओइ गथ' हिनजावखा सेंग्रा गथ' हिनजावसाफोरखौ नुनानै माने लाजिखांबाय ओइनो ज'नो दिनैसो फैदोंथ' लोगोफोर खारनायखौनो लाजिनाय मोनदों नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन नायलांबाय थादो लोगोफोर उदै खमायनो खारनि ओइनो बेलदां मोदोमखौ खमायजोबना लाबाय देस'लै दे